hello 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 सिखारबाय दंमोन जोङो सिम्पोल जोमा बिकास जिउना मस्ट वेलकाम जिउआरि थांखोना माखो सिखारबाय बिकासआ खारनानै दसेनो एलबिहिबाय मा मानसि बेलाय दंलै युखि होनदों जेसा थेंक इउ स' माच यार शान्ति गुड मर्निं होनदों दे दसे आं अके जिउनाव गुड मर्निं अल गुड मर्निं आंखौ मिन्थिखायो दा आं मा मावो दा बायदियाव खिनो मिन्थिखायो आदार सारदों माने मा खबरनो खबरा बिदिनो गगाजोंनो थानो हायाखै मैयाथ' गगायानो अभारलड जानानै दं गंबानो बांसिन जायो मेडिसिन मिलायदों नाथुरनि आदारावनो दे मिलायदो 6ता जाबायना आंबो दसेल' होगोनहाय जिउनां डिउटियाव ना मायाव मा खालामदों डिउटिनो जेवारि जेवारि एलबि होथाराखै नामा नाइट एलबि दाखालि नुदोंमोन आं एसे थांदोंमोन आं गाबदों हो हौवाजों बुजानानैनो आंखौ बुंनो हायो पापि गन्थङानो बेसेबां डिफेक्ट चाइनिस एलार्जि हिम्मत दं आंखौ बुंनो हानायनि चाइनिस दंहाय सारेनावबो गगायानो जोबनो रोङा
बार'मास गोजांबाबो गोलोमबाबो बेनो आरोना। बोरो नोंनि एक्सआ फैथारा लाइकबो होनो फैया। नोंखौ बुनो हाया नामानो हायाथ' आरो। दे सना आं सालायनोसैनो दे सना आं सालायनोसैनो मा सालायनांगौ नोंलाय जिवारि माखौ सालायनो नागिरखो मा बुस्थु माखौ सालायनो सोर एक्सनो नोंना नाम बुंथ'ला आं मैयानि बुहुमालाय सोरमोन जिउनां नोंखौ जा रायबाय थादों जेसा गोजांसोदों आंहा जेकेटबो होआ गावहा दाम गोसानि हरबाय आं जेकेटखौ बुरजा जाखारदों जाखारा बुरजा खारा बे खावलाय जाहाबलायनाय नायदों हिम्मत मोनथिया सोरमोन बे बुहुमा जि रायबाय थादों नोंखौ मैया आंनियाव नों थांखांनानै सोर बेलाय इयारा होननानै thank you yes नै आंखौ रायखांगासिनो खोमा बे बुहुमा सोर सोर दं आंनि बे फुंबिलिनि एलबियाव नोंथांमोनखौ बरायबाय एसे लाइक होफैदो कमेन्ट होफैदो सनाफोर आखिफोर थेंक इउ जेएस रानि नामा हो नों हौवाखौ सिङाव दोनग्रा जालायदों आयु माथो जादों रोंलाय जेएस माबा जिउनां सिङाव दोनोथ' आरो ओइ बेखौ लायलाय होनबानो लायखायो जिउनां मा थांनांदों नोंलाय होनबानो दलद थाखायो थांगोरनो डेन्जारसो आङो जिउनां मानिगोनलै दानि हौवाफोरा जिउनां सानसे साननैल'सो मानियो आदै जिउनांआव सिम्पोल अनन आरोना मा खबर बाजै सनानो खबरा बिदिनो आंना मोजां जायाहाय गुजुनाय गगा मोननाय सिम्पोल सापर्ट मी होनदों जिवारि अनन जेएस अनन थेंक इउ सो माच नों सायाव थायो बेखौ सिङाव दोननानै सानसे साननैल' थायोहाय फाग्ला मानिया कमेन्ट हाबोजोब्बाय फाग्लिनो नोंनि अननखौ नुखादों आं सोरना थाबोखो आयौ हौवाखौ सायाव लायो माथो रामा उल्था उल्था बुङोनो
जिउ नोङो माफिया महरा जाया आंना अन नङा अन आरोना जाया सिम्पोल अन Sesudah bilang bra kuni asih komen kora sehari cuma terus hidupku sayapnya thayi ting bikin hanya penting jangan pengen kok aku singo thayi bedi nukhaya ga deh neng ayo nata singo data belum saya kayak gini kakak siwa deh mana bisa saya bener yes nengha yes on siwa deh siap kalam bayang komen siap kendang yes on adalah Duni kuli jaga pilih jangan welcome good morning iya bola la good morning kuli jaga la bakalan dang iya bi gedeng nama oki gedeng tuh arman ya neng hamalai zona ilmu gitu menaneng nasirman bisa lagi pilih jangan welcome lagi bisa good morning ambo bilang kemarin thank you so much good morning malai miti tesi logo miti naga bisa la reels node doain dong nang siu nang aku maram mulai mansan mulai uli zema khobor nang habi ya bola la ya aku gas mandeng abo maba hamna रोंला जेसा आं नायसनासैलै आं होबाय नों होदोंब्रा जनाजों जेवारि अन थेंक इउ बिसालामिनि बे आरोना भिडिअसो बानायदोंमोन 7 लाइक दान बि आब' लानो 7 थेंक इउ स' माच जेसा दुनु कुलिजा टी फिसायनो टीयाबा सोर जाखो टीया सोर जाखो ओमफ्राय सिम्पोला बे बसुमतारी बायबायनो थेंक इउ बायबाय दे सिम्पोल दान थांसै आरोना बिसाल थेंक इउ जेवारि अन बिसाल जिउरावा लेफा एफे होलाय फाग्ला जिउआव तेलु फाग्ला उनाव बेनिफ्राय बिसाल जेवारि अन थेंक इउ माथारनि थाखाय बिसाला बेनो आरोना भिडिअ खालामासै नामा माबा बिसालागै मिथिजों थेंक इउ कुलिजा आगै थेंक इउ गुड मर्निं होनदों आरोना खालामदों आब'नो माला लाबोखो दखाननिफ्राय
JS on Sivarion JS on thank you so much untuk dapatnya जेबो लाबोआखै आब' होनदों ए फुंबाय नै एसे मोदोम नुयो दानिया फुंबायदि जोंबायदि नुबाय मनु जासिगोन ने आगै बेसेबां दा नोंना दौलैथि जाबाय दा बेयो फेब्रुवारिनिफ्रायनो एलबि ओंखारनो हाला आं समल' ओंखारनो हासिगोन मानो थांनो नागिरदों जायालै दानो आब' नांबावगौ बहुद नांगौ भिडिअ'ल' लाबोबाय थानोसै आं आदसा दे गुड मर्निं ओखि होनदों जे आरजे गुड मर्निं ओखि गुड मर्निं most welcome दानो सिखारबाय नङा होनलायबावबायहाय जानो दानो सिखारो उन्दुबाव ओमफ्राय जोङो बेसालागैयाव जे गारि सालायनो थांनोसैनो एयावहाय बेसालागै गुड मर्निं होनदों नोंहालाय जासिगोन नामा आब' गैया आंना आथायानो जायाखै 2500 जायाखै आंना भिडिअ'बो होनो हालाबा एलबिबो गैया टाइमानो मोना रजे आब' गुड मर्निं होनदों बेसाला जिबनाङा हेल' बेटा मा खालामदों दे सिखारबाय दासो बिसिनियावनो होनबाय आरोना मा खबर आगै बिसाल होनदों जोंहा जेवारिमोन आरोना जेसा कमेन्ट नुवाखै नामानो ओहो जिबनां गुड मर्निं होनदों आरजे जोंना रजे आब' दासान्दि मोजाङानो दे आब' नोंहालाय आब' सना होनदों बिसाला कमेन्ट हाबोदों नामा 42 मिनिट जाबाय आरोना दसेल' थानोसै आं 1 आवार थानोसै दोनसै ओमफ्राय गारि सालायनो थांनोसै होनदोंमोनलै बेखौ फरायखादोंमोन आं फरायखादों आं बेखौ बबेयावसो होनदों आं बबेयाव सालायहैगोन बेसालन आरजेया मोजाङानो जानांगौ दे आगै बिसाल आंहाबो मोजां आगै होनदों CSA होनदों आरोना अके आब' रजे होनदों बिसाला जेवारिना बिनाबो माबा WT जाबाय नामा जेवारि हाजिया आगै बिसाल होनदों आरोना बिसालागैयाव आसाम अरुणाचल टावां आन्ध्र प्रदेश केरेला शिलं मेघालय गासैयावबो अल इन्डिया खि आदसा दे आयौ
इमान गोलाव आइडि फैदों आरोना मेन केरेक्टार इन लस एभरिथिं इन लस ना गुड मर्निंआ बुंदों गुड मर्निंआबो एसपि नामा एसपि मोन खोमा ने गुड मर्निं मस्ट वेलकाम आगो एसपि बिशाल आगे अनन थेंक इउ आगो बिशाल बिशाल 44 मिनिट जाबाय आरोना आरो जे अन जेसा गोसा फरायलैनो बहाय दं नोंलाय साउन्ड बारायबाय आं र' भलिउम बारायबाय बिशाल जेसा आंहा खोनाथारानो ए फख्रियाव नामा फख्रियाव बिशालागैयाव जोंहा मेन केरेक्टारा सिख्ला हिन्जावफोरनि खिथु दा थाबाय गाइसमोन खालाम बडि बानाय फिट ना मानखो बिशाला आब' ब्लु होलायनो र' ब्लु होबाय दे फांखा सलाया दावराव ना मिथिखायो माथो नोंलाय औ जिउना अन थेंक इउ जिउना बिशाला मेन केरेक्टार होननानै मिनिबाय आरोना जिउनाङा अन आरजिया थाथ'दो दे कि आगै बिशाल आंहा थाथ' अल फ्रेन्ड बाय बाय गुड मर्निं होनदों बाय बाय आगै माबा किरा आरजे आयौ दासो गरमलायबाय बेहाबो प्लास ओमफ्राय जोंहा मेन केरेक्टारा लाब गैया होनना मिनिलायबाय आरोना बिशाला आं बडि बानायनोसैलै अब्ला होनना मिनिबाय बानायदो जिउना अन थेंक इउ जोंना जोंहा जे अन बिशाला अके आब' रजे सना होनदों आरजे अन बानाय होनदों केरेक्टारा जोंना मा दासो नुदों आंखौ दसे था नेटफ्लिक्सजों गेले जोंहा जेस अन आरोना जोंहा जेवारि अन दानो सिखारथारबाय बियो मा खबर आयु मा खबरा दिनै खावब्ला माबोरै खावब्ला फैदोंमोनलाय वेलकाम गुड मर्निं जिउना अन जे एन मा गुड मर्निं होनदों गुड मर्निं बिशाल अन थेंक इउ अन थानायनि थाखाय गाइसमोन सिखारखौनो दानो दानो सिखारो सोरबा दानो सिखारो Tungtan ayo Tidak hai 2 menit keluar nasi ya thank you hello baby nih मा खबरा जेस अनन मा खबरा मिनिबाय आरोना मिनिदों नोङो आयौ जिउनाङा मालाय थांना बायबाय दानो थांसै आरो जिउनां दे आंबो दसे लोगोसे बायबाय दे थाथ'नोसै होनदों केरेक्टार दे थेंक इउ बाय बाय आंबो दसे दोननानै दसे थानानै दोनसै जेस अनन थेंक इउ जेस मा जाबाय थाखो दसे गेलेदो माथो गेलेनो रोङानो गाज्रि नै जों गेलेगोन जों गेले
थांनाङा नामा नै र' दसे थाबाव 10 मिनिट 5 मिनिट दोनखासिगोन ना आंबो 10 मिनिट थाबावदो र' 10 मिनिट 15 मिनिट जेसन bisa lagay unon thank you bisa lagay मा खबरा दिनै खावब्ला फैदोंहाय दे दसे थाथ'दो 10 मिनिट 15 मिनिट मा खबर थेंक इउ गासिबो हर थानायनि थाखाय bisa lagay जोंहा bisa lagay on मा खबरा अन दं होनदों अके क्रिटियाबो फैदों जोंहा ओइ मानि सिरिनो कमेन्ट गैयाहाय फाग्लि दासो फैदों नोङो दासो सिरि मोनदों वेलकाम क्रिटि वेलकाम बेलाय आयु बख'जोब्बाय आयै हागिसखौ बख'जोब्बाय जेसन बिसाला लाक्सा खोमारनो हेल' होनलायबाय आरो ना मा खबरा निउ इयार जानो फैयाखै नामा मा खबर बे बसुमतारी निउ इयार जानो सुटि फैयाखै नामा पापि दहायनो लाइक होना थाखादों सिरिखायनो थगायदों थगायसोनाखि बाबाखौ मिल्क जाहोनो जाखांबाय मा बेबिखौ सरि बेबिखौ जेसन आरोना मा खबर फैयाखै नामा न'आव निउ इयार जानो जेसन थेंक इउ जोङो bisa lagay on थेंक इउ gila kalau kon itu ya sesen apa nih itu iya dan yuk kan ayo सिमनांगौन आरोना अबाय थांखो जेसन ओरै बिसालन थगायाखैलै आं दैथुनावसो दसे लाइक होना फैदों आयौ दैथुन एलबिदों सिमनांगौन जेसन गैया मागोनि उनाव आदसा जेसन क्रिटिया मिनिबाय आयौ जोंहा जेसन थेंक इउ मा खबर हाय होनलायबाय आरोना क्रिटिया मिनिबाय थगायदों दैथुनखौ नांबाय नामा नोङो दैथुनावल' नुयो आं नोंखौ र' क्रिटि रावनिबो भिडिअ नुवा बेखौ दैथुनावल' नुयो माबा बेनावल' नुयो आरोना रावनावबो नुवा जेस अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा खबरा क्रिटि हाय होनलायबाय आरोना Papa. Duh, moजायाव थाखो मोजां नोंनिबो गबाय बोलो इयाव गान गैया बोलो इयाव गान होननाया बोलो मिथिनाय बोलो मानिबो गैला बहा थाखो गाना नागिर गाना बोलो दं होनगोन दुमोनो दुम जेसन
खैथायाव दोनगोन खि दोनसै नै माबा जाबाय 54 जाबाय 1 आवर जाबानो दोनसै 5 मिनिट दोनसै 5 मिनिट 5 मिनिटल' दोनसै ओमफ्राय मा राव जाखो थांफेरदों सयथियायैनो ओमफ्राय रागा जोंबाय आरोना मा खबर हेल' होनलायबाय क्रिटिया मा खबरनो सोर बे मा खबरानो मा खबरखौ सिनाया नों जोंहा अबिनासखौ मिथिया नों गुवाहाटियाव थाग्राया सोर बे मा खबरा होनदों खोन्थाखाबाय आं मा खबर दे जोबजासे दं आंनो अके थेंक इउ स' माच जोंहा जिउ नाङा बिदिनोखा क्रिटिया गोदान नागिरोनो ओमफ्राय जोंहा बिशाला आब'बि थाथ'दो दे बाय होनदों बाय बाय दे आगै बिशाल थेंक इउ स' माच क्रिटिया जिउनां देफ्रु जागोन होनना बे गैला नों जिउनां हरलायनो र' आयु 7 जानोसै माथो 5 मिनिटल' दोनसै गुड मर्निं बिशाल होनदों गुड जेसन बालाबो हाया नों देफ्रुनो जिउनाङा मा खबर नोंथां सोर जाखोनो अबिनास आगै बिशाल नै गग'आ होननाय गग'आ गग'खौ गियो सोरबा गग'खौ गियो नामा सोरबा गग'सो आब' बिदि सानो आब' बिदि सिखारबाय ओमफ्राय जोंहा जिउनाङा नुबानो गिना खारगोन नोंनो बिशालासो अबिनास मोनलाय आब' नों माबायाव दिल्लीयाव थाग्राया अबिनासआ सट होबाय थाग्रा माबा एलबि होबाय थाग्रायालाय आदसा सिनायाखै होनदों गैलाना अबिनासना चेनेला गैलानो क्रिटिया आयौ आं गोदान लाथाराहाय जिउनां नोंदायानो हेन्डसामखा आगोलनो गसंलायबावखोसैलाय आयौ गसंलायबावलायथारदोंहाय जेसन थेंक इउ स' माच बिशाला सिनायाखै मोसानो जेसन मा खबरा अबिनास होनदों जेसन क्रिटिया र' नों जिउनांनो जेसन आदा प्र सिनायबाय दे होनो जेसन आरोना थेंक इउ स' माच दोननोसै दे आङो ओंखारथ'बाय नै दे बाय बाय लालायदो बयबो बाय बायनो थेंक इउ अल बाय बाय दे दोननोसै आं जेस मा खबर जिउनां क्रिटि माबा क्रिटि दोनसै दे बाय बाय थेंक इउ अल क्रिटिया जा गावदांखानो लादो बाय बाय दे दोनसै थेंक इउ अल